लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर दा 6:30 बाजिबाय नै आङो एसे वाक खालामनो थांनोसै आं दाउनो आदार होग्रोबाय ओमफ्राय नै आंना दाउ खासिया आदार जागासिनो नुबायना बेसे मोजां ओमफ्राय दाउसिनफोरबो फैलायबावो नायदो जोंना न'आवहाय वाव बिदिनो फैयो बिसोरो जाफैयो दाउसारिबो फैयो ओमफ्राय दाउखाबो फैयो दाउखायाथ' फैखायो आरो दामानि बांद्राय फैयाखै नैबेलाय आरो फैदेरबावबायनो बिरलांबाय हरै आदार जानो फैदों बिसोरो गिनानै थांबाय नायसाय बिसोरथ' गिखाया जादो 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 जा गोख्रै जा दाउसिना माबायदि गोमोन नायलाय खाथियावसो फैबावो नै आबै लोगोफोर नै जोंनि गलिया आङो लामायाव थाबायदों एसे लोगोफोर आङो फैफिनबाय थाबायनानै बांद्राय गोबाव थाबायनो हाया मानो होनबा दा बाबुआ सिरि मोनगोन ओमफ्राय बाबुनो स्कुलाव थांगोन नालाय बिनि थाखाय जानायबो रेडि खालामनांगौ बेखायनो आङो दसेल' थाबायनानै फैबाय आरो गुसु जाहांबाय ओमफ्राय नै आंना बिबारा बारबावसिगोन गोरलै गोरलै ओंखारदों नै सान्दुंखौ एसे जानोसै आङो बेखौ जिरायनानै माने बेयाव सान्दुं नांदों नालाय एसे गसंनानै थानोसै फुंनि सान्दुङाव मा दङ नोंथांमोनाथ' मिथिखायो भिटामिन D दङ ना बेखायनो जों फुंनि सान्दुंखौबो फुंनि बारखौबो जानांगौ आरो ना थाजा एकदम मोजां मोनो सिखारनो हायोबा एसे थाबनो सुनसान माने बै लामा गिदिरजों दं आरो ना बै ओमफ्राय लोगोफोर आङो सान्दुं जाखांबाय आङो मोनसे जिनिस देखायनि नैबे बिफाङा माने सेफालि बिफां आरो ना बियो ओमफ्राय आं बेनि बिबार दङबा माबा मोनसे खालामनानै जानो नागिरदोंमोन ओमफ्राय दिनैहाय सिरियाखै नै बिबारा नै मोनसेल' दङ मोनसे मोनथाम लानोसै आं बेखौबो नायदो आं सुबाय बेसेबां मोजां माफा गोथाव मोदोमो माने सिनि होगोन आं दाहाय दा सिनि होआ मारैनो माबायदि टेस्ट जायो आं बेखौ टेस्ट खालामग्रोनोसै वाव अरेन्ज कालार एकदम सेफालिनि फ्लेवर सिनि होबाय आङो सामससे सिनि होबा माबायदि जायो नायनोसै आङो माने बांद्राय गोदौ होनाङा बेखौ बांद्राय गोदौ होबा
मोजां जानाय नङा आरो गोदौ होबाय नालाय बरिया कालार नायसै ऑरेंज कालार एकदम ऑरेंज वाव कालारा बांद्राय गोदौ होला बेखौ जाबाय अफ खालामबाय आङो बांद्राय गोदौ होनाङा ऐसो चाय लेके आया ये देखो कैसा सा है क्या चाय है ये मसा मादे की ऑरेंज कलर ना जा मोजां दा कलरा लोंनायसै माबायदि गोथाव मोजां होन मोजां दै लोंला ओमफ्राय दै लोंग्रासै नोङो दिनै बावखादोंना बावबाय जा मोजां नुखादोंना कालारा ओरैबायदि मोजांखा गोथाव मा बिबारनि बियो सेफालि बिबारनि मोजां गोथाव दिनै फार्स्ट टाइम आंथ' लोंहोदोंना नोंहा सिजन ना गोरानजों दा सा मोनलोंदों औ नुबाय दा आसरित माबायदि बुद्धि गोरों नुबाय दा आङो मानसिया खोनाबाय मानसिफोरा रस टि लोङो ओमफ्राय ग्रिन टि लोङो लोङा दालाय होमबा बेफोरथ' लोंजागोन सेफालि सिजननि बिबार हैनाय दे मानो सेफालिनि साहा लोंनाय मा लोंजाया जानांगौ जाखो बाथोन जायोबा नैबे जादों नैबे बाथोन जायो बेलनिखौबो ना लोङोना बेलनिखौ न'फोरा ओरैबायदि गाज्रि साफायाखै दाबो लेटेरासै मा होनदों माया सोंहरसै गोथावना नै अमा बेदर जाग्राया ना मा होनखोथाय लोंजोबनोसै खमसे खम सिजननि माबा फिथाइनि रसथ' मोनलोंदों ना गासिनखौबो लोंनांगौ गासिनखौबो जानांगौ मानसिया होमबासो गोथाव एबार लोंबावगोन गाबोन समफोर दिनै बांद्राय सिरियाखै आङो फुङावहाय थांबाय गैया ओमफ्राय एसे लोंबावबाय आरो खनसे माबायबावबाय आङो लायबावबाय ओमफ्रायसो मोनबाय नाया नै मैयाहाय आङो दैखौ सोलायाखिसै नाया थैयाखै बेलाय गोथाङैनो दं मैया दै सोलायनो बावबाय माने आङो बानानै सोलायाखै सानफ्रामबो सोलायनांगौ नोंहा मैला जायो सानसेनो बे हारसिंनो जा मैला जायो नै लोगोफोर नायदो एकदम बोराय बुरै सेस लोंजोबबाय हाय लोगोफोर आंना दिनै खामानिया जोबजोब्बाय दा बाबुखौ लायनो रेडि जाबाय आं भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय